Hey guys, लोगोफोर माबोरै दङ दिनैनि भिडिअआनो जाबाय जेबो कुकिंसनि भिडिअबो नङा आरो ओमफ्राय ब्लगिंबो नङा दिनैनि भिडिअ माने आंनि जलफाय जानायसो आरोना आं माने दिनै दिन जाबाय जलफाय मोनजायो माने जों थानाय जायगायावथ' जलफायखौ मोना ओमफ्राय माने आसामावहा आंनि हासबेन्ड लोगो सुटि थांदोंमोन आरो ओमफ्राय बे सुटियाव थांनायावहा जलफाय लाबोफादोंमोन आरो बे आदाया आंनि हासबेन्डनि लोगोआ आरो बिराद थेंक्सफुल खालामदों आरो ना आङो बे आदाखौ जलफाय लाबोफानायनि थाखाय ओमफ्राय माने आङो बियाब्लाबो माने आदाया लाबोनानै होफैदों आरो हिन्जाव मानसिफोराथ' आरो एसेबाबो गोखै जानो मोजां मोनखायो नङा होमबा ओंखायनो माने आदाया लानानै फैफादों आरो आंथ' बिहराखैमोन न'आव थांब्ला माबा माल बिहरोब्ला एक्सुवेलि डिस्टार्ब जायो होननानै आं जेबो डिस्टार्ब खालामाखैमोन आरो ओमफ्राय माने थेवब्लाबो आदाया लाबोफाबाय नालाय ओमफ्राय दा आङो नोंथांमोननि सिगाङावहा आङो देखायनोसै एसे जलफाय खाजि माबोरै जायो ना मा बुङो लोगोफोर थुदो बिदिब्ला गोबाव खालामालासिनो आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय नैबेलाय जलफाया बुहुत बुरजाखौनो लाबोदो बुरजा माने 2 केजि जागोन नामाथाय 2 केजि जागोन आरो ओमफ्राय आङो बेखिनिखौनो लाबाय आरो ना जलफायखौ दा आं खाजि बानायनो थाखाय ओमफ्राय माने आङो जलफायनि आसार बानायनाय भिडिअखौबो आङो शुट खालामनानै दोनदों स' आङो दा एडिट खालामनो सम मोनथाखै नोंथांमोननि सिगाङावहा आङो लाबोनो हाथ'वाखै भिडिअखौ ओमफ्राय जेब्लानाखि आं सम मोनगोन अब्लानो आङो भिडिअखौ एडिट खालामनानै नोंथांमोनखौ शेयार खालामगोन ओमफ्राय दा जोङो जलफाय खाजि जानो थाखाय सिगाङावनो नायथ' जाबाय संख्रि ओमफ्राय नैबेयावहा आङो बानलु आरो सामब्राम गुफुरखौ देनानै लागोन नै सामब्राम गुफुरबो होयो आङो खाजि खालामबाथाय ओमफ्राय नैबे जलफाया आङो सिगाङावनो साफा सुनानै लाखाबाय नालाय ओंखायनो दा सुनायखौ नोंथांमोननि सिगाङावहा देखायफिनला ओमफ्राय नैबे जाबाय थाव गुबैखौ दा आङो खाजि बानायनायाव होगोन आरो ओंखायनो लाफादों ओमफ्राय सोमसि सिगाङावनो जोङो दायो नैबेखौ देना लाग्रोसै सामब्राम गुफुरजों बानलुखौ आङो स्पाइसि जानो मोजां मोनो नालाय एसे आलु गोसानो ओंखायनो आङो बानलुखौ बुरजा लाबाय खिन्थु नोंथांमोना मिथिखायो जानांगौ नैबे बानलुआदि बेसेबां आलुयो थेवब्लाबो माने आं बुहुत बुरजा लाबाय आरोना माने आङो बानलु बिदि खाजिफोरबाथाय माने एसे माने बानलु गोसा जानो लुगैयो आरो संख्रि होनोसै एसे संख्रिखौबो नांजासे होखाबाय आङो जाहांबाय नै एसे गथाखौनो दोनना होबाय बेबायदि एसे अरनानै जानो मोनब्ला मोजांसिन नाङो स' बेनिखायनो आं बिदि गथाखौनो दोनना होबाय आरो ओमफ्राय बेथ' रेडि जाबाय ओमफ्राय आं दा जलफायखौ हाना लानोसै जलफाया बेसेबां हानायसै खुदैखौलाय आंखौ नायलाय हिन्जाव मानसिफोरा गोखै मोजां मोनखाय गोखै जानो लुबैयो हिन्जाव मानसिफोरा आलु गैला माहा जानो हायो
नै लोगोफोर फाइनालि जलफाय खाजिया आंना जाबायनाय जानोसै खुदै गनानै थानो लोगो जानो लुगैथारबाय हामथारला लुगैनाया Jago caranya kalau mana ini semakin ini spicy di sana ada. Gulai. So bye bye. Di sini guys, ini saya kita kembali ke video ha. So bye bye.